खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 19 जुन बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। देहायारि लोरबां थासारियाव गोग्लैनो हागौ। देहाखौ लाना गोग्लैसोना थानो गोनां जागोन। वृष राशि। साननाय बादि खामानिया जाफुंनो हागौ। गोसोआव जोबोरैनो रंजाखांनाय फैगोन। मिथुन राशि। नोंथाङा गोजान जायगायाव दावबायहैनो खाबु मोनगोन। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। कर्कट राशि। धोरोमनि फारसे हाबा मावनो गोसो जागोन। गोसोआव गोथार साननायफोरा सोमजिगोन। सिंह राशि। देहायाव सानाय सुनाय सोमजिनो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जाना सोलिनांगोन। कन्या राशि। बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा जागोन। नांगौ जानाय मुवा बेसादफोर सोरजिना लानो हागोन। तुला राशि। हरखाब जाब्रबथाय जानायनिफ्राय रैखा मोनगोन। गोसोआव गिखांनाय सोमजिबाय थागोन। वृश्चिक राशि। गिदिर जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ। जानो लोंनो गोजोन गैयै जागोन। धनु राशि। दाबसे जायगायाव थाथेरनो सम मोननाय नङा। देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोनगोन। मकर राशि। नोंथाङा माबाफोर आनजाद होदोंब्ला उथ्रिसार जानो हागोन। नखराव बयनिबो रंजानाय फैगोन। कुम्भ राशि। मोजां मोनलायनायनि गेजेराव सन्देह सोमजिलायगोन। सोमोन्दो गावस्रालायनो हागौ। मीन राशि। लोगोथिनि गेजेराव अनज्लायनाया बांगोन। गोजोन खुसिनि सान जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।